আলফা NLFB আৰু নৰ্থ ইষ্টৰ NSCNৰ ডেজিগনেটেড কেম্পত Biswajit Sira NLFB नि थांखि जेरै NLFB नि जोबथेसालियाव थानाय बिथांमोना उदां जानांगौ आरो NLFB नि केसा जोबस्रांनांगौ बेबायदि माखासे NLFB नि थांखि बिथांखिखौ फंसे हेमन्त बिश्व शर्मा सारनि खाथियाव Biswajit Sira रिकुवेस्ट खालामनो हागोन ना हाया आरो बर' बिमानि जुमाय बिदैखौ हाथाय बाजाराव फाननो मोननाय अधिकार जेरै जुमाय गोजाखौ बर' एलेकायाव दखान बाजार जिखुनु जाया उफेनै फाननायखौ जों नुगासिनो अबेबा थाना अबेबा आबखारि अफिसाव थांनानै कमप्लेन हैबाबो बिथांमोना हमनो थाङा টুৰিষ্টক গৈ ফালে চাহ খুওৱা তেওঁলোকৰ লগত কথা পাতা টুৰিজম ডিপাৰ্টমেণ্টে জয়ন্ত মল্ল ডাঙৰীয়াক মই কৈছোঁ এক্সাইজ মেনুৱেলত নপৰে আমাৰ যিটো জৌডিমা বৰৰ জৌ বিদেই আহোমবিলাকে খোৱা হাঁচ এইটো হ'ল এক্সাইজ মেনুৱেলত নপৰে তাৰ কাৰণে কোনো বাৰৰ পাৰ্মিশ্যন ল'ব নালাগে এনি ৰেষ্টুৰেণ্ট এনি মাৰ্কেটত আমি সেইটো চেল কৰিব পাৰোঁ भिडिअनि फुटेजाव एसेबाबो खोनाखाबाय सानसे समाव Biswajit Sira गावनि गोसो गोरबोजों जांख्रिथायारिफोरनि आरो बर' बिमाफोरनि जुमाय बिदै फाननानै न'खर दानाय गथ' गथायखौ फोरोंनाय आरो बर' हारिया जुमाय खापसे मोनलोंबा देहायाव थाजिम मोनो आरो बर' हारिनि थाखाय जांख्रिथायारि NLFB आफादनि थाखाय गावनि गोसो गोरबोजों सरकारनि खाथियाव फोरमायदोंमोन दिनैनि समाव Biswajit Sira हागोन ना हाया NLFB आफादनि जानानै बा NLFB आफादनि थाखाय जेरै साननैसो सिगां बाथाखौ एरेस्ट खालामबाय बिनि सायाव फंनैसो आरो सरकारा सावरायबाय थादों उदालगुरियाव क'क्राझाराव दोननानै सरकारनि माखासे आयेन बायदि जेरै NLFB आफादनि माखासे दाबि जोबथेसालियाव थानाय NLFBफ्रा उदां जानांगौ NLFBफोरनि केसा जोबस्रांनांगौ उपेन्द्र ब्रह्मनिफ्राय लानानै बर'नि बिटिआर एकर्डसिम जेरैबायदि दाबि माखासे मोनफा मोननै थाबोनाय बेफोरबायदि दाबिखौ Biswajit Sira दिनैनि समाव हागोन ना हाया सरकारनि खाथियाव फोरमायनो পাৰোঁ গতিকে সেইটো ইন্ট্ৰডাকশ্যন কৰি দিয়ক টুৰিজম ডিপাৰ্টমেণ্টে টুৰিষ্ট মানে মানাস টুৰিষ্ট প্লেচ মানে কাজিৰঙা টুৰিষ্ট আহে মানে একশিঙীয়া গড় চাবলৈ আহে এইটোই আমি ভাবি থাকোঁ এইটো নহয় गोसो जायोबा Biswajit Sira गाबोननो जोबथेसालियाव थानाय NLFBफोरखौ उदां खालामनो हायो गोसो जायोबा गाबोननो हेमन्त सारखौ रिकुवेस्ट खालामनानै NLFBफोरनि केसखौ फोजोबनो हायो आरो लोगोसे बिलटिनि एकर्डआव जेरै साफा बिलटिफोरखौ साख्रियाव सोना होनो हादों थिग बिटिआर एकर्डखौ लानानै फंसे बाथ्राल' गावनि गोहो खुंथायाव थानाय गावनि पावारखौ लानानै फंसे बाथ्राल' बुंनांगौ हेमन्त सारखौ अब्लानो NLFBफोरखौ साख्रियाव सोनानै होनो हानाय लामाखौ गाबोननो नुहुरो बिनि थाखायनो गोसो जायोबा मोनफ्रोमबो जेंनाखौ गावनि पावाराव थाखानाय बायदि गावनि गोहो खुंथायाव थाखानाय बायदि Biswajit Sira फंसे बाथ्राल' रिकुवेस्ट खालामनांगौ हेमन्त सारखौ अब्लानो गाबोननो जोबथेसालियाव थानाय NLFBआ उदां जागोन NLFBनि केसा गाबोननो जोबस्रांगोन NLFBनि साख्रिनि जेंनाया गाबोननो माखासे लामाखौ नुहुरगोन जेरै बिलटिनि एकर्डखौ लानानै साख्रियाव सोना होनो हादों थिग बेबायदि बिटिआर एकर्डखौ लानानै फंसे बाथ्राल' हेमन्त सारखौ रिकुवेस्ट खालामनांगौ अब्लानो साफा NLFBफ्रा साख्रि मोननायनि सुबिदानि लामाखौ दङ নহয় আমাৰ লাইফষ্টাইলটো চাবলৈ আহে মানুহে যাই ফালে অলপ তামচা ফূৰ্তি কৰিব ঘূৰিব এনজয় কৰিব লাইফটো তো ইয়াত আহি ফালে যে অসমৰ মাজত যদি ইমানেই ৰেষ্ট্ৰিকশ্যন যে মদ খাব নাপায় ৰেষ্টুৰেণ্টত বাৰ খুলিব নোৱাৰে নাচিব নোৱাৰিব যাহা তা ঠাইত বুজি পালে না এনেকুৱা যে অসমত যিটো উগ্ৰপন্থী ডিজিগনেটেড কেম্প এইটো টুৰিষ্ট মেপত সোমাব লাগে মানে টুৰিষ্টে ইয়াত আহিলে আমি অসমৰ আলফা NLFB আৰু নৰ্থ ইষ্টৰ NSCNৰ ডেজিগনেটেড কেম্পত টুৰিষ্টক গৈ ফালে চাহ খুওৱা তেওঁলোকৰ লগত কথা পাতা কেনেকুৱা এই উগ্ৰবাদী জীৱন তেওঁলোকে কেনেকৈ পাছ কৰিলে কিহৰ কাৰণে কৰিলে কি লাভ হয় কি লছ হয় তেওঁলোকৰ মাইণ্ডছেটটো সলনি হ'ব এভৰি নাইট এটা কালচাৰেল প্ৰগ্ৰাম গুৱাহাটীত হ'ব লাগে ডাঙৰ হলত টিকেট বুকিং হোটেলবিলাকত হ'ব ক'বাত হ'ব নহ'লে গুৱাহাটীত আহি ফালে সোমাই পৰাৰ পিছত ইমান মানে বৰিং অহাকালিহে ফ্লাইট আছে কি কৰিব যেনেকৈ ফ্লাড টুৰিজম বানপানী দেখাই নাই বহুত মানুহে নদীয়ে নাই
এইফালে গহপুৰত হৈ থাকে তাৰ ওচৰত ক'ৰবাত গৈ ফালে থাকিব পাৰে ফ্লাডত ঘূৰিব পাৰে ফ্লাডটো নাৱৰ দি গাঁৱৰ মাজত কেনেকৈ কিৰকিলৈকে ঘৰৰ মুদালৈকে পানী উঠিছে